बयबो खुसि दा बयबो ओंखाम मोनजादों दा अके आङो फार्स्ट अफ अल जोंनि बासायगिरिफोरखौ जिसुखौ हामबाय होनो मानो होनबा गोबां अखानि गेजेरजोंब्लाबो दिनै फाइनालाव गासैबो मानसिफोरखौ दिनै एफा आरामै नायहोबाय हामबाय होनो गोनां नंगौना नङा जिसुखौ थेंक इउ फार्स्ट अफ अल आङो आरो हामबाय होनो हांख्रायबावदों एबा हास्थायबावदों बामोनगाव एरिया इउथ कमिटिखौ मानो होनबा आंखौ बेसिम लिंबोनायनि थाखाय ओमफ्राय आं मोनसे फिसा बाथ्रा बुंनो हास्थायदों जेब्लानाखि आं उन्दैमोन आंबो मोसानाय बादियोमोन ओमफ्राय दासिमबो बादियो दासिमबो जोबनो थाखाय आंनि बादिनायाबो नाथाय आंनाव मोनसे ड्रिम दङमोन आं बामोनगाव एरियायाव माब्लाबा समावहाय मोसाहैनो मोनो खोमा बिदि ड्रिम दङमोन आंना नाथाय आं जेब्लानाखि देरनो माने आं खोनायोमोन आरो बामोनगाव एरियानिया बिराद स्ट्रं बिराद इन्टारेस्ट बिराद मोसानाय दं नाथाय आंनि मेगनजों दिनै नुफैबाय आङो ओमफ्राय आं सानबायमोन आंनि ड्रिमा गेजेर ससेयावहाय बायनानै थांबाय नाथाय इसोरनि अननायाव दिनै आङो सासे डान्सार महरै बेवहाय फैनो मोनाखै सासे बिजिरगिरि महरै आं बेयाव फैनो मोनदों बेनि थाखाय इसोरखौ हामबाय होनो आरो बामोनगाव एरिया इउथ कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ हामबाय होनो आंखौ बेयाव हांख्रायना लाबोनायनि थाखाय आरो आं नोंसिनाव निमाहासो बिनो सानदों आं सासे जाजेस जानानैब्लाबो आं मोजां प्रेक्टिस खालामनो टाइम मोनाखै ओरै मानो होनब्ला जोंनियावबो प्रग्राम दङथ' बेनि थाखाय आं मोजां प्रेक्टिस खालामनो मोनाखै गोबांथार गोरोन्थि जालांनो हागौ अन्नानै नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आसा थाबाय निमाहा होगोन दा अके थेंक इउ जों मोसाफागोन दा मोसाफानांगोन बयबो थेंक इउ लोगोफोर जोंनि इसोरा बे गोरबोनि इसोर बियो राजाफोरनि राजा बियो हा आरो मोखांखौ सोरजिदों जोंनो बाइबेला फोरमायो इसोरा अननाय जायहा अननायाव थायो बिनियाव इसोरा थायो फै जों